दिनैनि दानि सोलिबाय थानाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकार जिथुनाखि दङ बिथांमोननिफ्राय जोङो जोंनि बे उसुबिदा बेयाव गोबां जेंना दङ। उसुबिदा माने जोंनाव ओरैबायदि जेंना जाय जेंनाया जोंखौ दिनै गथ'फोरनि जिथुनाखि रोंगौथि लानायनि समाव दिनै सम मथे बिथांमोना मोनफ्रोमबो साबजेक्टखौ फरायहोनो हाया आरो बेजों हायैनि थाखाय दिनै मालाबा जोंना फोरोंगिरि साराबो लोमजानाय जायो। बे लोमजायोब्ला जोङो बहुद गथ'फोरखौ जोङो उसुबिदाबो नुयो, बेयाव फोरोंफैनो हाया जायो। दा बेखौ जोङो खावलायनो सानो जाहाथे जोंनि जेंनाखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो चेप्टारखौ फोरोंजोबनो हाया जायो सासेल' फोरोंगिरिनि थाखाय। आरो दिनै सासेल' फोरोंगिरिया सारा जोंना मालाबा अफिस गावनि स्कुल अफिसाव थांनांगौ जायो, बेनि थाखाय दिनै स्कुलखौ बन्द' खालामनानै थांनांगौ जायो। बेबादि उसुबिदा नुजाथियो आरो बर्थमानाव 50सो जननि एसे बारा दङ। सानैसोआ एबसेन्टआव दंथ'यो। दासिमाव जोंनाव 50सो दंथ'यो। ओमफ्राय ओरैनो खोनानो मोन्दों नोंथांमोननि फरायसालियावहाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन फरायसाफोर फरायो होननानै। बेथ' जोंनाव दिनैनि खोथा नङा। बे बुस्थुआ जोंनाव बे काहानिया जोंनाव दिनै 6 बोसोरनि बारा जाबाय। जोंनाव इतिमयधे जोंनाव सानै फरायसुलिया गलांबायबो। दिनै गहपुर हाइ स्कुलाव थांबाय बिथांमोना। दा बेबादि जोंनाव दासिमबो दंबावो। जोंनाव 7सो गथ'फोर दंबावो बेबादिनो गुबुनारि हारिनि, दिनै आदिबासियानो हक बा नेपालियानो हक बे फरायसालियाव बिथांमोना जोंजोंनो थाफानानै बे फरायसालियाव फरायफागासिनो दं आरो। फरायसालिखौ माब्ला गायसननाय आरो माब्ला सरकारजों गनायजानाय जादोंमोन? बेथ' दिनै 1979 मायथाइयावनो गायसनजानाय, जायनाखि जोंनि बे दरं सान्तिपुर गुदि फरायसालि बेयो 1979 मायथाइयाव गायसननाय। आरो बेयो जोंनाव गेजेर ससेयाव जोङो 1994 मायथाइयाव जोङो सासे लोगो फोरोंगिरि मोनदोंमोन। नाथाय बियो दिनै 2011 मायथाइयावनो बिथांखौ गुबुन मोनसे स्कुलाव बोखाना लांबाय सरकारा। दा जोंहा बेयाव बेनि थाखायनो जोंनाव दा दिनै एफाबां मानि फरायसुलि थानायाव फरायनायाव जोंहा गथ'फ्रा जोबोद दुखु फोरमायो, हास्लाबाखै होननानै फोरमायबाय थायो गारजेनफोरनि सिगाङाव न'खराव। दा बेखायनो जोंनो सरकारनिफ्राय जोङो माबा मोनसे सुबिदाखौ बा बे फरायसालियाव जोङो फोरोंगिरिनि गोनांथि दङ, बेखौ जों हास्थायो आरो।